गोबां मानसिफोर दं थांनानै थासान्दियाव बेखौ जेबो बुङा, नाथाय जेब्ला बै मानसियानो थैनानै थाङो अब्लासो मोदै गबोयो। नों आंखौ गावनि सानोब्ला थांनानै थासान्दियाव गावनि सान। नों आंखौ गावनि सानोब्ला थांनानै थासान्दियाव गावनि सान। थैखांनायनि उनावथ' गावनि नङैफ्राबो मोदै गबोयो। दिनै दं नाथाय जेब्ला थैगोन, दिनै दं नाथाय जेब्ला थैगोन, आंनि गोथै सोलेरनि गुफुर सादोरखौ बोस्रानानै बयबो नायफैगोन। गोसोआव लाखि नों, गोसोआव लाखि नों, थांनानै थासान्दियाव जाय नोंनि बेनि थाखाय टाइम दहन। जेब्ला गावनियानो बे बुहुमाव गैया जागोन, जेब्ला गावनियानो थांनानै थाया जागोन, अब्ला नों एसेबां समखौ लानानै मा खालामनो? दा सान नों गावखौनो एसेबां बेफोरबायदि दिनै हानि सायाव गसंनानै दं, नाथाय जेब्ला थैगोन अब्ला बै हायावनो उन्दुनांगोन।